साफ्रोमबो फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 16थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय रायजो राजाफोरखौ रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै मा गिबियावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रंजालि बैसागु बोथोरनि दिनै 6थि सान आरो बे 6थि सानाव आङो गासै माने सुबुं माहारिनिसिम गाहाम हामलायनाय आङो जासिहरदों लोगोसे देरसिनफोरनिसिम खुलुमनाय आरो सिबिनाय आरो दुइसिनफोरनिसिम अननाय आरो मोजां मोननायखौ आङो माने जासिहरग्रोदों बेजोंनो आङो माने मिजिंथिदों जे जोंनि सुबुं माहारिनि थांनानै थानांगौनि थाखाय बा हारि आरो माहारिखौ बा हादरखौ गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय जायफोर सुबुंफोरा गाव गावनि माने हाबाफारियाव जायखि बिथिङावनो जाया मानो जे बेस्थ' जानानै दङ जे मुखुब जानानै दङ बिथांमोननि मावनो लानाय खामानिफोरा मोगथाङाव जाफुंसारथों आरो जाफुंसारनायनि गेजेरजों सुबुं न'खर हारि आरो हादरा माने मुलाम्फा जाथों आरो बेबायदिनो जौगासार हारि आरो जौगासार हादर जानो हाथों आङो बेखौ मिजिंथिदों बेजोंनो लोगोसेयै आङो फोरमायनो लुबैदों जे गुबुन गुबुन हारिफोरा गाव हारि हिसाबै मुलुगाव थांनानै थानाय बायदि जों बर' हारियाबो गाव हारि हिसाबै मुलुगाव जोङो थांनानै थानो लुबैयो गेरेमसा हारि हिसाबै बर' हारिखौ गायसननांगौनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सिमां नुनायजों लोगोसे मा हाबाफारिखौ मावोबा गेरेमसा हारि जानो हागोन बे बाथ्राखौ जोंनो फोरोंलांदों बेखौनो साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै मावबाय थादों दा बेखायनो गाव हारिखौ माने हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय जोंनो जिखिनि माने सिनायथि जे जोंनि हारिमुवारि बा दोरोङारि बा जोंनि माहारिनि माखासे फोरबोफोर बेफोरखौ जोङो रैखाथि होनायजों लोगोसे गोजौ फारसे जोङो बोरै लांनो हायो बेनि थाखाय जोंहा एसे गोब्राबै माने खामानि मावनो गोनां दङ मानो होनबा दिनैनि बे ग्लबेलाइजेसननि जिखिनि एडभान्टेज बा जिखिनि बोर बेखौनो लानानै जोङो गोजौ फारसे जोङो थांनांगोन आरो बे बेलायाव जोंहा बहुद जोंनि लाइमोनफोरा लेखा गोरों सुबुंफोरा बा जोंनि सुबुंफोरा माने बर' हारिनि सुबुंफोरा जोबोद माने खामानि मावनो गोनां दङ आङो बेखिनि बाथ्राखौनो दिनै बे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे माने जिखिनि रंजाथाइ फोरबो फालिथायाव बाहागो लानायनि गेजेरजों बेखिनि मेसेजखौ आङो रायजो राजाफोरनिसिम